बानायसो दे बुङामैसो बानायसो आं नोंसोरखो नुब्लानो अनखांखां मोननाय जाबाय आं किन्तु नोंजोंनो दंमोन किन्तु नों मोनासैना बै माबाखैलै नों मोनासैना नोङो आंनो नांगौब्लानो बिबानो हरोमोन थेवबो मा होनना बिनोलै आङो थारमाने बानायसो ओइ माबाखौ मोनासैना मा माबा होनबाय दं नोंसोरालाय ओइ देख नोंसोरा सिदा सिदि बुङा मानो मा मोनासै मा बुंनो नागिरदों नोंस्रा मानो मिथिया नोंस्रा बै टिकेटखौ मोनासैना आं बिराद अनखांखां मोनो आंथ' नोंसोरजोंनो दंमोन टिकेट मोननायमोनबा दा आं मा बुंनो बिनोथ' उसुबिदा जाथारबाय एक्सुवेलि बानायसो आं लोंग्रा मानसै मा नांगौ सिदा सिदि बुङा मानो नोंस्रा दा आंनो लोंनायनि नामाव 500 हरो 1000 हरो नोंस्रा मा हरो आं लुगैदोंमोन किन्तु नोंसिनाव आं बिनो हाया किन्तु सोलिबोबाय दं नालाय आगोलनि बायदिनो हरबा नोंस्रा मोजां जायो हरबा मोजां जायो किन्तु आमाइसोआ थां बिनिफ्राय आङो दा फैसा हरला नोंसोआ थांदो हा आङो फैसा होला आगोलनि खोथाया आलादा आरो नोंस्रा बिसि फिसा दङ फिसाजो सासे दङ नोंस्रा बेबायदि लोंथिंबाय थाब्ला न'खरा बोरै जागोन आं किन्तु दा रावनोबो हरा थांदो नोंस्रा थां आं बुजिबाय बानायसो माने आगोलाव जिखिनि हरदोंमोन नोंस्रा मोनसे थान्दायाव हरदोंमोन माने टिकेट मोनगोन इलेक्सन दारायगोनाव नङा बानायसो आंखौबो बुंनो हो दा टिकेट मोनासै नालाय हरला थांदो जाबाय आं बुजिबाय दे सब बुजिबाय आं बानायसो सब राजनिति बानायसो गासैबो सुबिदा बादि बानायसो सब बुजिबाय आंबो नोंसोरनि राजनितिक टेकनिक बारा गोबाव जोरासो नायगोन नोंखौबो इन'भा बोरायजोंनो थगायजाबाय जाम्बाया बेखौनो हरदोंनो गोदानबो नङा आरो आं खोनादों माबा 7 कौटि 50 लाख ना मानि स्किम होदोनो थिखा आं तदन्त खालामना नायनि र' सब एग्लुंजोबगोन आं साला रायजोफोर बे फैलाया बे साननैसो आगोलाव बिनो थांबानो थाखा रानना होदोंमोन ना हा दा होलिया मानो माने बै बाय इलेक्सनाव टिकेट मोनगोन होननानै थारमाने इलेक्सन दारायगोन होननासो फैसा रानदोंमोन दा मोनासै नालाय होला रावनोबो होआ आंखौबो बियो गोरनायाव सरसोमना हरदों बिखायाव जोदों दा आंनो सिकित्सानि फैसा होनांगोन बियो नङाबा आं बेखौ केस होगोन आं लोंनो बिनायाव फैसाखौनो हराखै आंनो नाङा नोंनि फैसा थाला आंखौ भिखारि बायदि मोनदों नामा
हैद आंबो दिनैनिफ्राय बेखौ लोंला गोजोंखो गोजा लोंसिगोन आंबो मा मिथिनो नोंलाय फैला थै थै साला फैला खाथिर बाथिर गैया नायगोन नोंखौबो मेन्देला मा खबर आदै गाला बहा मोनबोलायखो माबा आदै मेन्देला बे फैलाया आंखौ बिखायाव जोना हरबाय आरो गोरनायाव ससोमना हरदों माने लोंनो फैसा बिदोंमोन आङो माबा आदै आगोलाव फैलानियाव आं बिबानो लोंनो फैसा मोनदोंमोन आरो मानसिफोरनो गांलाब गांथाब फैसा राननाय नुदोंमोन दा गैया उल्था जाबाय कारना मा कारना जाहैबाय फाग्लाया टिकेट नागिरदोंमोन ना टिकेट मोनगोन साननानै गांलां गाबथार राननानै होदोंमोन दाथ' टिकेट मोना होनना मिथिबायना बहा थाखा मोनबावनो गैला खामानि गैला सेवबाय गेसेव लिडारसो बियो नंगौ र' बेनोथ' जादों बाथ्राया नंगौथ' आंबो माबा बे लामायाव इन'भा गोजाम गारि गंसे नुबोदों बेजोंनो थगायजादों होननानै खोनादों आंबो बेल' नङालै आदै गाला माबा बबेबा डिपार्टमेन्टनि चेयारमेन होगोन होननानै थगायजालायबाय स्टेटनि बहा मोननो फाग्लायालाय मालाय दामा दामि गोग्लैसोना दं गेदेर गेदेर लिडार जोंनि मानसिखौलाय बहा चेयारमेन होनो बिसोरलाय बे मालाय थासान्दियाव थगायजाबाय बियो बाथ्राया बिसो बुजिबाय आं आदै मेन्देला आंनाव बिनि बाथ्रा सोंनांलालै नंगौ रागा जोङो आं बुजिबाय आं आदै थांदो धन्यबाद धन्यबाद